जाबायलै खयथि दायनासो जाबाव नैबे फट'खौ नुदोंना बे फट'आवनो आज माने इन्टारनेटआव पुरा भाइरल फेसबुकआव इउटुब माने भाइरल बे फट'आ फिसाजोखौ गोसो थोनायावनो फिसाजोआ गुबुनजों खारबाय दा बिमाखौनो लानानै फैबाय बिखुमजोखौनो जबाय सेंग्राफोर भगबान आजिखालिनि सेंग्राफोरालाय माथो बिखुमजोखौबो गारलालै भगबान फिसाजोखौ मोनैनि बिखुमजोखौनो लाना फैबाय बे फाग्ला बिदिजों जायोना मानसिफोरा गोबां नानानथा धरननि मिम बानायगासिनो गोबां मिनिगासिनो मानसिफोरा गोबां खायसेया रायदों खायसे बांसिनानो मिनिदों बांसिनानो मजा लादों बांसिनानो बुंदों हामदों फिसाजोखौ मोनाबा मा जानो बिखुमजोखौ मोनदों आरो बिखुमजोआबो फैदों नायाखाबाना माबायदि बिखुमजो आजिखालिनि हिनजाव बुरैफोरा डेन्जारलै एखेबारे खयथिनोबो हिनजाव बुरैफोरजों बिस्सा गैया दे भाइफोर खयथिनोबो गावबा गाव हिनजाव सामलायना ला